बर'नि गिबि आइजो मुंख्लं गायदे बसुमतारी आरो हेलेना बसुमतारीनि दिनै मुंख्लं सान। दिनै गायदे आरो हेलेनानि मुंख्लं साननि लोब्बायै बर' बिमा सान महरै फालिदों बर' आइजो अनसाय आफादा। गसाइगावनि सराइबिलाव दिनै गायदे आरो हेलेनानि मांखरसालियाव बिसोर सानै मुंख्लं आइजोखौ गोसोखांथिनानै बिबार बावनाय जायो। बर' आइजो अनसाय आफादा दिनै गायदे हेलेनानि मुंख्लं साननि लोब्बायै फालिनाय हाबाफारियाव गोबां बर' आइजो आरो माखासे समाजनि सांग्रांथि सुबुंफोराबो बाहागो लादों। बे समाव बर' आइजो अनसाय आफादनि दैदेनगिरिया बिसोर सानै गेदेमा बर' आइजो हारिनि थाखाय जिउ बाउसोमनाय बिहोमानि सायाव मा बुंदों फै आबुं बाथ्राखौ मिथिना लानि। गिबियावनो आङो दिनै 12 मे गोथार बर' बिमा सान। बे हाबाफारियाव आं गिबियावनो नोंथांमोननि गासिबो निउस चेनेलनि दारै आंनि गासै बर' रायजो राजा आरो दुलाराय बर' आइजो अनसाय आफादनि साफ्रोमबो मावथिफोरनिसिम आंनि गोसो गोरबोनि अननाय मोजां मोननायखौ आं बावहरो। दिनै थांनाय 2003 मायथाइनिफ्राय दुलाराय बर' आइजो अनसाय आफादा मोनसे समनि बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मनि दैदेननायाव जि बर'नि गेजेराव जि मैखोम आलादा बड'लेण्डनि थाखाय जि दाङाबाजि जादोंमोन, बे दाङाबाजियाव गिबि खेब जोंनि बे सानै आइजो मुंख्लं गायदे आरो हेलेनाया गिबि पुलिसनि गुलियाव जिउ गोमादों। नैबे बे जायगायावनो बिथांमोनहा पुलिसनि गुलियाव जिउ गोमानो गोनां जादों। गायदेनि गोथै देहाया नैबेयावनो गोग्लैनानै थादों। बिथांखौ बिनिफ्रायनो जों मोननो हादों। बे सानखौ जों बबे बिथांमोननि थैनायनि जि ओंथि, बे ओंथिखौ जोङो बबे बिथिंजों मा राहायै जों गोजोर खालामनो हागोन, बेखौ जोङो जोंनि गिबिनि जि जायफोरनिखि दैदेनगिरिफोर बै समनि बिथांमोनहा गोबां सावरायलायनायनि गेजेरजों थांनाय 2003 मायथाइनिफ्राय जों बेखौ मोनसे स्रा जादों जेथिखि गोबां मुंख्लंफोरनि थाखाय गोबां बायदि मैया बिमुं होनानै जेथिखि फोरबोफोरखौ फालियो। जोङो दुलाराय बर' आइजो अनसाय आफादा बिथांमोनखौ जोङो मुंख्लं हिसाबैबो बुङालासिनो बिथांमोननि थैनायनि जिथु स्पिरिट, जाय खामानिखौ मावनानै बिथांमोना सारा आसाम नाङैनो जोंनि बर' आइजोफोरखौ गावनि जाथिनि सेन्टिमेन्टनि थाखाय बा बर' रायजो सोरजिनायनि थाखाय जि जावरिखांहोनो हादोंमोन, बिनि स्पिरिटखौ जों गोजोर खालामनो थाखाय जों गोथार बर' बिमा सानाथ' मेरला दं, अब्लाबो जोङो बर' आइजोफोरनि थाखाय स्पेसिफिक मोनसे बिमुंखौ होदों जे बर' बिमा सान। बे हिसाबै जोङो बेखौ फालिबोदों। थांनाय 2003 मायथाइनिफ्राय दासिम जों बेखौ 21थि खेबबार जों फालिबाय। गुबुन बोसोरफ्राव जों बिदिनो मालाबा जिल्ला कमिटिफोरखौ बर' बिमा सानाव हस्पिटालफ्राव थांनानै सोरबा माबाफोरनो फिथाइ सामथाइ राननाय, बहाबा सि जोम राननाय बायदि मैया जोङो हाबाफारिजों जों खुंफुंहोदोंमोन। नाथाय मालाबा समाव जों सेन्ट्रेलि प्रग्रामखौ खालामनानै जों बिदिनो गेवलां मेलफोरबो खुङो। थांनाय कर'ना जिथु बेरामनि थाखाय जि लकडाउन जादोंमोन, बेनिफ्रायनो जोङो हयथ'बा गोबां रांखान्थिबो जुरुला जादों आरो बिदिनो मानसिफोरनि माबायाबो एसे खम जानायलाय जोङो हयथ' प्रग्रामखौ बिदिनो जिल्ला आफादफ्राव जों खुंनो हरो। बिथांमोनहा जेरै हागौ सोरबाया गिदिर खालामो, सोरबाया फिसा आनसलिकफ्राव फ्लेग हइस्ट खालामो। बिदिनो हाबाफारिखौ जों खुंफुङो। दिनैबो जों बिदिनो मिरु आइजो अनसाय आफादा क'क्राझार जिल्लाजों लोगोसेयै जोंनि बे बिथांमोननि गायदे आरो हेलेना जि थैनाय जायगा, बे थैनाय जायगायावनो जोङो बे हाबाफारिखौ लानाय जादों। बेथ' जोबोद दुखुनांथाव जादों। मानो होनोबा जों जि समाव फालिजेनदोंमोन, बेहाय जोङो बै समनि सरखारखौ खावलायनानै जा बा एसे एनै सोरनिफ्राय डनेसन लानानै जा जों बे हाखौ बायनानै बे वाल बाउन्डारिखौ होनो हादों। आरो बेनि उनावबो बिदिनो हयथ' फिसा फिसौ जोङो माखासे माबानानै एसे आर्ट फिलिं खालामदों। नैबे साइडआ एकदमबारे दहामोन। बिनि उनावहाय जोङो गोबांबार सोरनिबा दारै मावफुंजानो लुगैदोंमोन। अबयसे जोंबो जिहेतुके गायदे आरो हेलेनानि थैनाया सोरनिबा थाखाय बा गावनि बेक्तिनि थाखाय थैयाखै, बे सद' बर' जाथिनि थाखाय जिहेतुके बिथांमोनहा मुंख्लं जादों हिसाबै साफ्रोमबो दैदेनगिरि बिथांमोनहा जों जिहेतुके सिगांनि समाव बिनानै जोङो बेखिनिखौ फाउन्डेसनखौ खालामबाय। दिनै बयबो बे लामा मोखांजोंनो थांलाय फैलाय जायो, बयबो नुयो। गोबां दैदेनगिरिफ्राबो बिदिनो थांलाय फैलाय जानानै नुसननानै बे हाबाफारिखौ मावफुङोबा मोजां जागोन होननानै जों सानदों। जे दुखुनांथाव जे बिथांमोना दासिम रावबो नुसनाखै गभर्नमेन्टनि फालनिफ्राय। जोंनि बुजिनायाव जों बांद्राय नङाबाबो नैबेखिनिखौ आर्ट फिलिं खालामनानै बाहाय जिरायनायनि मोनसे जिरायसालि बा ओरैहाय सेनिटारि बाथरुम लेट्रिन ओरैनो माबा मोनसे खालामोब्ला बा
लोंनाय दैनि थाखाय बा आथिं आखाइ सुनायनि टिपकलनि बेबस्था खालामोब्ला मोजां जागोन होननानै आं सानो। थ' जोङो सरकारखौ जों लेंनायबो जाखायाखै। जोंनि लेङिनि उद्देश्यआ बेनो जे जिहेतुके आं दहायनो होनदों गायदे आरो हेलेनानि मुंख्लं जानाया गावनि बेक्तिनि बा सोरबा सासेनि थाखाय नङा, बे सोदौ बर' जाथिनि थाखायमोन। थ' बिथांमोना दायित्व दङ। अबयसे बिथांमोना माखासे गभर्नमेन्टनि खामानियाव बेस्थ' थानानै हयथ' गोसोआव गैयाबो जानो हागौ। जिखि जाया आगोलनि समफ्रावबो जोङो जोंनि मानगोनां आसामनि बारग' मन्थ्रि आब' प्रमिला रानी ब्रह्मखौल' जों मोनबोबाय थादों। बिथांखौ लानानै जोङो सम सम बिदिनो हाबाफारिखौ मावफुङोमोन। थ' दाबो जों आसा खालामो जे बिथांमोनहा हयथ'बा दिनैथ' सानसे हाबाफारिया दङ हिसाबै जिहेतुके बिथांमोननि जि थैनायनि स्पिरिट, जि थुलुंगाखांथाव जि जांख्रिखांबोनायमोन बेखौ गोसोखांनानै सोरबाया बे लामाजों थांनानै बिबार बावलांनो हायो, जोंहा बाहाय बादा गैया। बा बावफैथारनांगौ होननानैबो जों सोरखौबा बाध्यता खालामा। गोबां हाबाफारिफोर नङा नालाय जों बिथांमोनखौ खावलायनायबो जायाखै। थ' जानो हागौ बिथांमोना खावलायोबा फैगौमोन नामाथाय। जों हाबाफारिया फिसाखाय जों रावखौबो इनभाइट खालामनाय जायाखै। बिमाफोरखौ नोजोर होनानै मोनसे गाजा बेखौ आं सानो, लुगैयोबो जे गासिबो जाखांफुनाय जेरै बर' फरायसा आफादनि मावथि अनजालुफोर आरो बिदिनो बर' रायजो राजाफोर, दा आफाद होननानै बुङोबा मेनलि बर' थुनलाइ आफाद, बर' फरायसा आफाद आरो आइजो आफादखौनो बांसिन मिन्थियो जोंनि समाजनि गेजेराव। गुबुना मिन्थिया आं बेखौ मिन्थिया। खिन्थु जों जिहेतुके जोङो बे मोनथाम आफाद जेरै दंबावोब्लाबो ओरै हारिमु आफाद दङ आरो बायदि बायदि बिदिनो आर्टिस्ट एस'सियेसन माबा माबि दङ। जों बिथांमोना हयथ'बा गोदानैहाय आफादखौ दानायनि उनाव बिथांमोनहा सेरोखोमनि हयथ' मोनथियाबो जानो हागौ। खिन्थु जोङो बिथांमोननि बादैबो जे मेनलि जाय जोङो संगठनफ्रा जहाय मावलायलायबाय थायो, सोरनिबा इनभाइटेसनखौ नेयालासिनो बा दुलाराय बर' आइजो अनसाय आफादनि हाबाफारिखौल' लामा नायालासिनो मोनफ्रोमबो गौथुमानो गावबागाव फिरफिलानि सिङाव, गावबागाव गौथुमनि सिङाव, प्लेटफर्मनि सिङाव बेखौ मान होलायोबा मोजां जागोन होननानै आं सानो। एक्सिलेन्ट एकाडेमि बागानपारायाव 11 थाखोनि मुं थिसननाया सोलिगासिनो दं। गोसो गुदुं फरायसा फरायसुलिफ्रा गुन गोनां सोलोंथाइ मोननो थाखाय एक्सिलेन्ट एकाडेमि बागानपारायाव मुं थिसननो हागोन। बाक्सा जिल्लानि बागानपारा सारियालिनि सानजा फारसे थांनाय लामानि साखाथियाव दं एक्सिलेन्ट एकाडेमि बागानपारा। बे एक्सिलेन्ट एकाडेमि बागानपारायाव नांगौबादि गुन गोनां सोलोंथाइनि राहाया दं। थिखानाय आयदा हिसाबै इंराजि आयदाखौ लाथारनांगोन। बेजों लोगोसे एसामिस, बड', हिन्दी, नेपाली, अल्टारनेटिभ इंलिश सायख'नानै लानो हागोन आरो पलिटिकेल साइन्स, एडुकेशन, एडभान्स एसामिस, एडभान्स बड', लजिक एन्ड फिलसफी, इक'नमिक्स, जिअ'ग्राफी, एन्थ्रप'लजि बायदि आयदाखौ सायख'नानै लानो हागोन। लोगोसे आलादायै बेसेन होनाङै कम्पिउटार क्लासबो लानो मोनगोन। एक्सिलेन्ट एकाडेमि बागानपारायाव एक्सपिरियेन्स एन्ड क्वालिफाइड टिचार्स, best education with adorable fees, education with modern technology. The admission fee charges would be considered for below poverty line and brilliant students. Hostel facilities for boys and girls बायदि बायदि। थांनाय 2022 मायथाइयाव फोसावजानाय आसाम हायार सेकेन्डारि जोबथा आनजादनि फिथाइयाव बे एक्सिलेन्ट एकाडेमि बागानपारानिफ्रायनो अनामिका ब्रह्म मुंनि सासे फरायसुलिया 92 जौखोन्दो लानानै अल आसाम साबजेक्ट टपार जानो हादोंमोन। लोगोसे बोहैथि बोसोर 2023 मायथाइनि थाखाय एक्सिलेन्ट एकाडेमि बागानपारायाव गोसो गुदुं फरायसाफ्रा मुं थिसननो थाखाय फरायसालियाव फैनानै फर्मखौ लांफैनो हासिगोन आरो मुं थिसननो हासिगोन। गुवारै मिथिसारनो थाखाय 9954505027 8011337530 नाम्बारनि गेजेरजों फोनांजाब खालामनो हागोन।